हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालां। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थागोन। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों सोर नों बर' सिख्ला। बेयो मोनसे बैसागो मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ बे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनावबो बुंनानै होगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालांग्रो। नैबे भिडिअआव कास्ट महरै दङ जेनिफार आरो बिकाश। बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै फुलि आपल'ड खालामथ'वाखै। बिथांमोना बे भिडिअनि टिजारखौ आपल'ड खालामनानै होबाय। दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि टिजारखौ बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि टिजारखौ नायनानै लाहैनो हागोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिकाश बर' आरो नैबे भिडिअनि डिरेक्सनखौ होदों मेलेन नार्जारि। बिथांमोननि नैबे फैनो गोदान बड' बैसागो मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै नेनानै थाथ'दो। नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि टिजारखौ नायाखैब्ला बिथांमोननि बिकाश बर' अफिसियेल नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे टिजारखौ नायनानै लाहैग्रोनो हागोन। आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ जोंनि गेजेराव थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदां आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ जेब्ला फुलि आपल'ड खालामगोन अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। लोगोफोर, नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। आरो नोंथांमोना दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै, नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव वाट्सएपनि ग्रुपखौ होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोननो फैबाय थानाय गोदान बोसोर रंजालि बैसागोनि आंनि सिगांग्रो अननाय, सिबिनाय, खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाग्रोबाय।